Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो ओरैबायदि मोनसे गाज्रि बुस्थुनि एडिक्टेड जाबाय मा होनबावनो दा आङो गारनो होनबाबो गारनो हाला स' बेखौनो लायनो थांगासिनो आङो नोंथांमोनाबो आंजों थफादो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बिराद मोजां मोनो मणिपुरि बस्तियाव बेयावहासो बायनो होदों आरोना बेखौ बायना होआबानो गाबगौमोन आङो मिथिबायना फैदो फैदो गाइस आं बेखौ बिराद मोजां मोनो नैबेखौ बे बोग्रिखौ मणिपुरावल' मोनो आरोना मणिपुरिनिफ्राय लाबोयो मणिपुरनिफ्राय माबा मणिपुरनिफ्राय लाबोयो बेखौ ना मानिफ्राय लाबोयो मणिपुरि बेफारिफोराल' लाबोना होफैयो बेखौ बुस्थुखौ दाबायदियाव जुदि आं सोरखौबा रागा जोङो गाज्रि मोनो लावदुमखौ बोराबोबा आङो लावदुमा आंनो नैबेखौ बायनानै जाहोफैयो आरोना होमबानो आंनि रागाया थुर बुथुर जालांजोबो Eta free dia. Eta free ni dia. Installation. Tadi ho. Free video lai मोनसे. मा नोंलाय मालायनि बुस्थुखौ फ्री बिलाय लायो? আগতে কম আছিল ন দামটো কম আছিল আগতে এইটো মণিপুৰতে বনাই নেকি হা বাইদেউ মণিপুৰতে বনাই म्यानमार निसो इखौनो मणिपुरनि होननानै सानोमोन आङो इखौ म्यानमारावसो बानायोनो मा फरेननि बुस्थु मोनजादो दसलाय होमबालाय इसिना म्यानमार खाथिना हले आं देखायना होनो माबायसा नोंबो गोथाव मोनो गोदोदखौ होननाय आंनो गोदोदखौ माबा फिसाखौसो होदों आङो गोदोरखौ हर वाव नै गाइस ओरैबायदि गोथाव नैबे बुस्थुआ गोथाव जाबाय मा गोथाव बेखौ लानोनो जोङो माहा फैदों मिथिबायना मणिपुर बस्तियाव फैदों कलकान बाजार लोगोनो माने बे बुस्थुखौ जाबा फार्स्टआव दा गोदै मोनगोन आरोना उनाव जालांबाय थाबा एडिक्टेड जायो आंनो एडिक्टेड जाबाय दा हरलायनोसै गावनि लोगो दाख्लै जाहानाव आलासि जाफैदो आरोना हारसा ओमफ्राय बेखौ जानो होबाय आङो जायै बिराद मोजां मोनबायब्रा ओमफ्राय दा बेनोबो नांगौ होनबाय नालाय बायना लाबोबाय आरो दायो जों थांफिनसै बेसेनो इयो हले नायनो आङो गोलैबाय आङो कितना है ये प्राइस 1400 बांद्राय होनथारो आंबो इखौ लगायनोसै आंनाव गैयाना बे आंनिसोमोन ना फना इले माने इदि जादो ये क्यों ऐसा हुआ है ये जरी लगी हुई है जब आप खरीदेंगे बता दिया जाएगा एकदम नीडल क्लीन है इसमें दूसरा पीस नहीं दूसरा नहीं है इसका हाँ नहीं ये दूसरा पीस नहीं आंनिया मा स्टोर जाबाय थाखादाय पैसा नहीं है कितना लेगा ये साफ करने से अच्छा हो जाएगा ये नोंनिया ना नोंनि कभारनिया 1400 इसको भी साफ कर दो टेम्पर ग्लास ये डिस्प्ले तो कुछ भी नहीं हुआ ना नहीं ये नहीं ये भी नहीं है मोजां मोनो ले मबाइल दंमोन दिल्ली दिल्लीयाव थांबा बायनांसिगोन
काश्मीराव थांनो माला लांगोन नों आंखौ गैया काश्मीराव नोङो बेराव थांबाय थाबाय बबाव आंलाय थांबावनोसै नों मानि माने हामा मानसिया नों माबायसा लगायो बहुत सेफ्टी किन्तु गिर जाते हैं ना जल्दी जल्दी से मेरा हो गया कितना वाला लगाया आपने 1400 कम का लगाया फिर बोल दिया 1400 नहीं इसमें लिखा है MRP गलत नहीं देंगे ये वाला ओ मैंने सोचा वो कवर का प्राइस है टेम्पर का कितना 1400 ना निकल नहीं रहा है ओ ये थोड़ा माबा थिं बायदिसो मिथिबायना बेखौ बरनबाय नै सिर्फ एक ही बाकी था निकाल लो अच्छे से नै गोदान कभारा होबाय मोजाङानो नुबाय गाज्रि नुवाखै सिगांथिंबो माने बे लावदुमा बेखौ लानो बाबाय आरोना लेन्सआवहाय लेन्स गार्डआ ओइनिया बोरो आंलाय नोंखौ सुफ्राम गथ'फोरा ओमफ्राय नै गाइस दासो सफैबाय सफैनानै ओमफ्राय आं नोंथांमोननो मा लाबोदो देखायनो ओरैनोलाय जेबो लाबोआखै ओमफ्राय आं मोनफैनाय लोगो लोगो आंना पार्सेल मोनसे सफैदों आरोना नै बियो ओमफ्राय मा बुस्थु जाथावथाव बावगारबाय आङो मा अर्डार खालामदोंमोन बेसेबांनि 1300निमोन मा बुस्थुथाय बेयावहाय दङ आरोना दा नोंथांमोननो दिन्थिगोन आङो ओमफ्राय एक्चुअलि जोंहा जेबो बायनांगौ गैयामोन बे दहाय आं देखायबायना लेन्सआ बे केमेरा लेन्सआ बेखौ माने लावदुमा आंनिमोन नालाय लावदुम लानाय फना ओमफ्राय बेखौहाय बख' होबाय माने लावदुमा बोरैबा हिन्जावसाफोरनि बायसा डायमन्ड बिदि होनाय दंमोन ना हिन्जावसाफोरनि होननानै माने हिन्जावसाफोरनि बायसा होननानै बख' होबाय आरोना ओमफ्राय माबाखौबो कभारखौबो सोलायबाय बियो ओमफ्राय जेबो बायाखै आं जाबोबाय बार्गार ओमफ्राय बियो मोनसे बुस्थु बायदो नै देखायनोबा आं मा बुस्थु बायदों कार्ड हल्डार बायदो आरोना इयो दाख्लै मा जादों सुफ्लांदों मिथिबायना कार्ड हल्डारखौ कार्डफोरखौबो सुफाजोबदो ओमफ्राय बेखौबो कार्ड हल्डार बेयो ओमफ्राय आंनि मोनसे दंखायोमोन नै बोरायबाय आरोना बाट बिराद मोजां लास्टिं जादों आरोना 2 yearsसो जाबायानो खोमा बेखौ बायनाया आङो दाबो मोजाङैनो दङ क्वालिटिफ्राबो मोजां आरोना So guys, आं दिहुननानै नायबाय बेनो जाहैबाय आदिबासी नीलमबारी हेयर अइल नैबे आदिबासीनि जे खानाय गोलाव हौवासा जा हिन्जावसा जा भिडिअ जे होबाय थायोना स्पन्सर भिडिअ नोङो माबा मोनसे भिडिअ बा फेसबुकफोराव माबा मोनसे नायबा नैबेनि एडभार्टाइज फैबाय थायो आरोना नैबेनि आदिबासी हेयर अइल होननाया खानाय एकदम बुद्रुलायनाय लायोना बेबायदिनो ओमफ्राय बेखौनो आङो लागोन आरोना आङो माने आंना खानाया बेसांखिनि गुसुङावथ' जेबो प्रब्लेम थाया जेब्लानोखि बेसां गोलाव जालांबाय थागोन ना होमबाना जसयो माने गवा आरोना आंनि खानाया जसयो माने एकदम माबा जायो आरोना ओमफ्राय बेखौ लाबा मा जायोना नाम्बार 1 आवनो डेन्ड्रफ गैया जायो हेयर फल स्टप खानाय गनाया माने स्टप जायो ग्रो हेयर माने खानाया ग्रो जायो निउ हेयर खानाय ग्रो जानानै गोदान हेयर फैयो डेमेज हेयर क्लियर डेमेज हेयरखौ मोजां खालामो
cut hair care खानाय जे गावो ना इखौ मोजां जायो hair long hair nice is spa खानायखौ गोलाव खालामो मोजां खालामो नायनोसै र' मा जायो थाव गुबै बायदिसो नुबाय नालाय थावखौनो स' नोंथांमोना बेनि एडभार्टाइजखौ नुदोंना नुवाखै नोंथांमोना आंनो खिथाहरदे कमेन्ट सेक्सनावहाय ओमफ्राय जोङो दायो मैगं माखासे बायनानै लाबोबाय थास' आइथिंबो जानो लुगैसोदोंमोन बेखौ लाबोबाय आरोना दाहाय संनानै जानोसै आं दायो एसे फ्रेश जाहैनानै लानोसै ड्रेस चेन्जबो खालामनांगौ ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय होलायनोसै इखौ जानाया दै बायदि सासे मानसिया ओंखाम उखैदोंनो बिनि थाखायनो नै मा बानायना होनो नागिरदों आङो So guys, नै बानायखांबाय आङो बेयावहाय just मोनथामल' बुस्थु दङो बेयो दालिम ओमफ्राय थालिर ओमफ्राय यगार्ट बिराद गोथाव जायो बेबायदि ओमफ्राय इयावहाय आङो माबा सिया सिड्सबो होयो आरोना स' दायो गैला मर्निंआवहाय ब्रेकफास्टखौ आं बेबायदिनो जायो नाजों थास' आइथिं संगोन ओमफ्राय नैबे जोगोनार आलु मटर लाब्रा बेफोरखौ जानानैनो मटिटि जासिगोन नामा ओमफ्राय माबाबो होफादो इयाव कबिफोर नै थास' आइथिङा सायखांसिगोनानो जोङो गाइस ओंखाम जानानैनो भिडिअखौनो लानो बावगारदो नोंथांमोनाबो बेबायदि जायोना सोरबा आंनि इउटुबार लोगोफोरा खिथाहरलाय नायलाय थास' आइथिंजों नाजों जोबलाय लांबाय ओमफ्राय जोगोनारा नै बावगारदो माने ओंखामानो एसे आंल'सै ओमफ्राय गाइस आङो ओंखाम जाबाथाय बिदि स्लेम जायो आरोना नोंथांमोना बिदि जायोना जाया आं मिथिया आं हले बिदि साफा जायो माने ओमफ्राय जाहानाव फैबाबो ओंखाम गारनाङा दे होनखायो आं हामा मोनो आं माने ओंखाम जानो हायालासिनो सोरबा सोरबा बुरजा लानानै ओंखामखौ गारोना आं बेबायदिबा बिराद रागा जोङो आरोना माने आलासिफोरखौथ' मालाबा रायनो हाया देसन आरो मालाबा जानोबो हाया जायो बिदियाथ' जेबो नङा खिन्थु मिथिनानै ओंखामखौ बारा लायनानै गारोबा जानो हायालासिनो बिदिबा बिराद रागा जोङो आंबो बिदि लाया मालायखौबो खालामजानो बायो आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय